everyone, welcome to back my another vlog. Look जों दिनै थांनो नागिरदों जेरै मोसानो हाथायानो गैया नोंनाव आरो हाथाय गिदिर गिदिर लामिगासिनो आंखौ लोगोफोर जोंना आमाइमोनना दिनै न'नि फुजा दं आरो गोदान बोसोरनि जों बेहायनो एसे थांनो नागिरदों आलासि उलासि लोगो मोनदों नालाय बेहायनो आमाइमोननाव थांसै दे interesting जागोन बाजैमोन आदामोन लोगो मोनगोन नालाय आबै आबौमोनजों लोगोफोर नै मिथाइ लाबाय दा मामामोननाव साहाजों नै लोगो सासे मोनफाबाय आंहा नै नानिया नै नानि नालाय हाय नुदों जों बहा थांनो नागिरदों आबौमोननाव मा जानो ओंखाम नालावबाय थादो लोगोफोर होनदो जोंनि भिडिअखौ मामामोनना आबौमोननाव मा देखायगोन जोङो अमा दाउ मांसि नुदों नों नुदों ada लोगोफोर दाबो मोना माथो जानो दा मोनहैगोन लासैनो फुजा होगासिनो मालाय मालाबानो आंहा लेट जाफैलायबाय रबिन फैदो रायलायनोसै भिडिअ रबिन नै फंबाय दङ बाहाय सासे ओरै नायदोब्रा नै फंबाय जा जासुलाखाबायलाय एखेखाना मोखाङा सानैबो ओइ नै नानिमोन दङ बियानैफोर नै हजों आलासिफोर फैदों आरो न'खरनिफोर बयबो फुजा होनायखौसो देखायहैनो आं लोगोफोर फुजा होनो फैनाया लोगोफोर मालाय फुजायानो होखांलाय लांबाय आमाइमोना जोंहा जानो टाइमावसो मोनफैबाय नै आसोलाबो दासो आयु थाखोमाव आयु मानसिमोन नै आमाइमोननि रुम बे नै फंबाय दङ सासे उन्दै मा नाम मोनलाय जानाय समावसो मोनफैयो आंहा ग्रोब ग्रोबनो फुजा सुजा होखांलायबाय मालाय ओंखाम ओंख्रि संगासिनो बाजैमोन आमाइमोननि रुमा बोरमा गोदादों नै फुजानि आमाइमोन दायो बोले गुन गुन इस्ति गाड़ी बा फुजा होखांबाय नै दाउ सावदों बोरमा बोरमा जायो बोरमा जायो आयु लाजिना खारबावबाय हनै आंखौ लाजिना खारबावबाय आयु आं गिबायसो हनै हनै मानसिफोरनि बोरै आयु ओइ फिसाया गोलैबावा दे मांखि दं लोगोफोरजों अबाव नै लोगोफोर ओरैजाय अमा फार्म दङ ओमफ्राय ओरैजाय दाउ फार्म ओमफ्राय नै अमा फार्मावहाय नै बिसिना आमाइमोनना लबार बागान दं नालाय बेहायहाय मांखिसो फैदों लोगोफोर अनुमान बोरै अबेयाव बाजै गोजौ आयु हनै उन्दै उन्दैथारबो नुगोन ना नुवाथाय मबाइला दाना मबाइल सिख'बायबा गैखाला बाजै हनै मावग्लुंजोबखायो नामा बिफाङाव हनै लोगोफोर बिफां मावगासिनो हनै नुहुरगोन नुदों हनै एसेसोल' नुदों फिसा गोनां नामा बियो मेल्ला जिराय जिराय दङ हनै लोगोफोर गोजौआवबो दङ हनै ओरैजाय बिफां मावग्लुंगासिनो ओरैजाय दङ बोरै बोरै ओमफ्राय अबेहाय अबाव बाजै अबाव ए हनै नै लोगोफोर हनै ये हाय नुना लोगोफोर हाय हाय वाव ओइ फिसा लालायलायदों लागाव थेंक गड हनै नै ओरैबो मावलायबाय ना
ओमफ्राय नायदो लोगोफोर मालाय उदै फिसा लायै लायै अ गोदोना नायदो ओरै मावनुजोब्बाय बिफाङा नै मेरला फैगासिनो लोगोफोर नै र' दे सोर जि आराम नायबाव नामा फिसा दं बेहाबो नैहाबो हनै हनै नानि मबाइल सिखौ ओमफ्राय गासैबो बुन्दि गोजा नामा दरजा खुलिनो जुजिगासिनो लोगोफोर नै दरजा नै बिथिं दरजा बायहांहां जाना दंना बेजों खुगा सोगासिनो अरगासिनो अमा मालाय आमाइनि फार्माव लोगोफोर जा अन्थाव अन्थाव अमाफोरा ओइ लोगोफोर हाय एरबाय दा हनै नानि अमाया मोनामदों लोगोफोर अमाया ओइ केमेराखौ मा नंदों दां आयौ आंखौ खुदुमनो नागिरलायदों लोगोफोर अमाफ्रा मोजांथार दांनो आं बिरादनो ओइ सिख्लाफोर बेहा नै अमा बिमा नै जि अन्थावना लोगोफोर अमाफ्रा वाव हे दा नै गिलायलायदों आरो इसोर मा सोर बेलाय होननानै ओंखाम जाखांबाय लोगोफोर आं जानायखौ खेबबाय थायासै बिराद खामानि बिजिथारमोन नालाय आलासिबो दंमोन मेरला ओमफ्राय जाग्रोबाय नै जाखांबाय जों दा न'आव थांसै आरोखि ना बोरमा बेदर अमा बेदर मैथा ना गोबां आलासि दंबावो लोगोफोर आं गासिखौबो देखायजोबनो हायासै सरि आरो फुजा होनायखौबो आं नुफैयासैना होखांखाजोब्बायमोन जोबनायावसो सफैदों फैबाय लोगोफोर आब'मोननिफ्राय नै मोनाबायबो न'आव थांसै दा